गाबोन बाक्सानि तामुलपुराव खुंजागोन आसाम बिधान सभानि उफ्रा बिसायख'थिया 58 नं तामुलपुर बियाबनि गासै 322 भट सोग्रा मिरुआव सा 2,17,342 भटारफोरा गावबागाव सायख'नाय बिजाथिनो बेसेनगोसा भटखौ होगोन। बेराफारसे जिल्लानि सदर मसलपुराव गायसननाय स्ट्रं रुमनि लांगोनानिफ्राय बिसायख'थि आय'गा थिसननाय प्रिजाइडिं आरो पलिं बिबानगिरिफोरा तामुलपुरसिम दावना जादों। बिसायख'थि गेबें आरो गोजोनै खुंफुंनो थाखाय जिल्ला खुंथाय तामुलपुर बियाबाव सा 322 प्रिजाइडिं आरो सा 966 पलिं बिबानगिरिफोरखौ थिसननाय जादों। बेबायदिनो बियाबाव मोन 7 मडेल भट सोग्रा मिरुजों लोगोसे मोन 7 आइजोआ सामलायनाय भट सोग्रा मिरु थागोन। गुबुन फारसेथिं गेबें आरो गोजोनै बिसायख'थिखौ खुंफुंनो पुलिस आरो रैखाथि हान्जाखौबो थिसननाय जादों। 58 नं तामुलपुर बिधान सभा बियाबनिफ्राय इउपिपिएलनि जलेन दैमारी, कंग्रेसनि भास्कर दाहाल, जिएसपिनि ब्रजेननाथ देखा, भिपिआइनि राजु कुमार बर'जों लोगोसे उदां बिजाथिफोरा फारियै गणेश कछारी आरो जसवन्त चौहान मोनहा बिजाथियाव जुजिलायदों।